हादोरनि 77थि उदांस्रि सान फालिनाय सानावनो गसाइगावआव लामानि जाब्रथाय। गसाइगाव दिंदिङा लामानि सत्यपुरनि महामाया मन्दिरनि सेराव जायो जाब्रथाया। जाब्रथायजों गसाइगाव कलेजपारा गामिनि सानै सुबुंनि जोखोम। दिनै हादोर नाङैनो उदांस्रि सान फालिनाय सानावनो क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सत्यपुराव गंसे एल्ट' गारिया जाब्रथाय जायो। गसाइगावनिफ्राय दिंदिङा फारसे थांबाय थानाय समावनो हरखाबै सत्यपुरनि महामाया मन्दिर खाथिनि थसे मोब्लिब खुन्थियायाव सौग्रावनानै एएस 16 जे 7938 नम्बरनि गंसे एल्ट' गारिया जाब्रथाय जायो। बे जाब्रथायजों गसाइगाव कलेजपारा गामिनि सानै सुबुङा जोखोम जायो होनना मिथिना मोन्दोंब्लाबो बिथांमोननि मुंखौ दासिम मिथिनानै मोननाय जायाखै। जाथायजों जोखोम जानाय सानै सुबुंखौ थाबैनो गसाइगाव आरएनबि सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होनना मिथिहोयो। হ্যাঁ, নটা কেন থেকে মানুহ অলৰেডি গৈছে বোলে, আমি আহি পোৱা নাই। ᱦᱤᱡᱩᱜ ᱢᱮ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱩᱱᱠᱩ ᱤᱭᱟᱹ ᱨᱮᱱ ᱠᱚ ᱦᱮᱡ ᱠᱟᱱᱟ ᱛᱷᱟᱱᱟ ᱨᱮ᱾ ᱦᱮᱸ, ᱦᱮᱡ ᱠᱟᱱᱟ ᱢᱤᱫ ᱥᱚᱢᱟᱱ ᱥᱚᱢᱟᱱ ᱛᱮᱞᱮ ᱦᱮᱡ ᱠᱟᱱᱟ। হস্পিটেল আছে নেকি ইয়াতে? ট্ৰাফিক আহি আছে। সেইটোৱে হ'ব মানে। ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱦᱚᱲ ᱫᱚᱠᱚ ᱩᱰᱩᱠ ᱮᱱᱟ? কি জাগা কয়? সত্যপুর সত্যপুর। লগা নাই খুৰী, তাৰমানে এতিয়া গাড়ীখন তাৰমানে কি কৈছে? টোটো দিয়ে গেল টোটো। মই এইটো মাতিছোঁ।